लोगोफोर आङो नैबे माने बर'ना हारसा आं बेखौ मिथिला बुरै मानसि बे आबैखौ फोजानानै रायज्लायनि र' आं बर' नामा आबै नों बर' नामा लोगोफोर आङो रायज्लायथारनोसै बेजों फोजानानै आयु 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 अ आयता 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 खथा बटबा बारे हाँ नरे आयदा खथा बटबा बारे सिना खावा नाय हाँ बुझिबाय किनि खावा बारे ना नरे हाँ नरे ओ माने मा होनदों नरे आरो न माने दुखु मोनो आरो ना जोंफोरबो रावबो न'खराव बिब्दि गैयाबा बिब्दि जानांगोन बायदि मोनो दानि अनथावथावनो बुरैया बेफोरबायदि माबायाव दङ खथा बाटबा नरे न पारे खथा बाटबा पारे उठबा पारे आयता नरे हाँ पारे टुपन लागेছে মই কিবা দিম নহয় তো টুপন লাগেছে আইতা টুপন লাগেছে আইতা ও আইতা उन्दुनो ओंखारदों जाहैबाय र' बुरैनो मेथाइबो नाजासै आइता ओ आइता इतुल उठ मिठाई किनि खा उठ आइता ओ आइता उठ इफाले सा मग सा इटु कि चिनि पाइ पयसा चिनि पाइ इतुल किबा किनि खाबि दे जोबोद उन्दुनो ओंखारदों जाहैबाय रायज्लायनो हायोनो खिन्थु उन्दुनो ओंखारदों बुरै देहा अनथावथावनो नि बर' आदमी अच्छा बर' है बर'सो जाहैबाय कपड़ा देख के मालूम नहीं चलता वही तो मैं तो पता चल गया मैं वो कौन सा ड्रेस है तो बोडो का ही ड्रेस ऐसे है ना इसीलिए तो मैं पूछा आइटा क्या बोडो है ना लग रहा ना वो रात भर बुरा आदमी है ना हाँ बुरा आदमी है मतलब बोडो है ना बोडो बात करता है इसे इधर में आसामीज बात बोलता है हाँ लेकिन बोडो है ना ओके अब इन नंबर बिनी दूध नई नी ये दूध नई दै लोंना भाई दै नांगौ भाई रं दै लायना फैबावनि रं नों दे रावबो गैया न'आ बे न'आव रावबो गैया फिसालाफोर बोराय आयु नों थाबाय थायो आबै थाङो आरो फैयो न'बो दङ न' दङ आबै ओमफ्राय दा नों थागोन सानसे आबै नों ओंखाम जानो ना आबै रां ओंखाम लायनो दे नों थादे आं ओंखाम लानो बेदर जायो बिरियानि जागोन ना आं ओंखाम लाना फैनो दे आबै दे नों थादे आबै दे दे आबै ओंखाम उखैदो ना दै दे आबै दै दे आबै दे ओमफ्राय नै ओंखामनो खेवना जानो रोंगोन खेवना जानो हागोन आबै हा दे आं खेवना होनि र' आबै र' आं खेवना होनि दे नैखौ बोखार आबै दे आरामसे बोखारदो गोलैगोन दे ओंखाम जानानै उन्दुना था दे बेदर दं दे दे जागोन दे ओमफ्राय दा न'आव थांगोन आबै दैखौ खेवना लाखा नै खेवना ला आबै नै मा खालामनो उपाय गैया लोगोफोर जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि नुयोब्ला बर' बिमा ना आरो जोंफोरबो रावबो गैयाबा बेफोरबायदि जागोन बेखौनो सानो आरो ना जोबोद दुखु मोनो दे आबै जा दे दैया गुसु लों दे आबै दे ओंखाम उखैदो आबै दे जा
पियास दे बेदर दङ दे आबै दे सिङाव दे गोथाव आबै ओंखामा गोथाव गोथाव मोजां मोनद' जाना दे आबै दे बेदरखौबो जादे आबै दे